First question. When was signed the Yandaboo Treaty? Yandaboo गोरोबथाखौ माब्ला सागान होआ? बेनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर C 1826. Next question. Who was the Chief Minister of Assam when the capital of the state was shifted to Dispur from Shillong? आसामनि राजथावनिया दिसपुरनिफ्राय शिलं जानाय समाव आसामनि गाहाय मन्थ्रिया सोरमोन? बेनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर C शरद चंद्र सिंहा. Next question. In which year tea was discovered in Assam by Robert Bruce? रबार्ट ब्रुसआ बबे बोसोराव आसामाव साहा बिलाइखौ संदानना दिहुनदोंमोन? बेनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर B 1823. Next question. How many years Ahom was ruled in Assam? आहमफोरा आसामाव बेसेबां बोसोर रायजो खुंदोंमोन? बेनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर C 600 years. Next question. When was Assam Accord was signed? आसाम गोरोबथाया बेसेबां मायथाइयाव जादोंमोन? बेनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर B 15 August 1985. Next question. Which of the following ruler is popularly known as Silarai? सोर सासे सासनगिरिखौ सिलाराय होनना मिथिनाय जायो? बेनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर C शुक्लाध्वज. Next question. Srimanta Sankardev was able to establish Ek Saran Nam Dharma during which king rule? शंकरदेवा सोरनि समाव एक शरण नाम धर्मखौ फोसावदोंमोन? बेनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर C नरनारायण. Next question. Who among the following is the earliest known king of ancient Assam? गोजाम आसामनि गिबि गोजामसिन राजा होनना सोरखौ मिथिनाय जायो? बेनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर B महिरंग दानव. Next question. Who was the founder of Chutiya Kingdom? चुटिया रायजोनि गायसनगिरिया सोर? बेनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर D बीरबल. Next question. Which king was rebuilt the Kamakya temple? कामाख्या मन्दिरखौ सोर राजाया गोदानै लुफिनदोंमोन? बेनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर C नरनारायण. Next question. Firstly, Assam is also known as by the which name? गिबियाव आसामखौ मा मुङै मिथिनाय जायोमोन? बेनि राइट एन्सारा जाहैबाय प्रागज्योतिषपुर. Next question. The first conference of Assam Sahitya Sabha was held in which place? आसाम साहित्य सभानि गिबि सावरायमेला बबे जायगायाव जादोंमोन? बेनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर D शिवसागर. Next question. Srimanta Sankardev was born in the year. श्रीमन्त शंकरदेवा माब्ला जोनोम जादोंमोन? बेनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर A 1449. Next question. Who was the founder of Barman Dynasty? बर्मन राजफोलेरनि गायसनगिरिया सोर? बेनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर B पुष्य बर्मन. Next question. Which was the last capital of the Ahom Kingdom? आहम रायजोनि जोबथा राजथावनिया बबे? बेनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर C जरहाट. Next question. Which is the capital of Kachari Kingdom? काछारी रायजोनि राजथावनिया बबे? बेनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर D डिमापुर. Next question. When Malladev acquired the title of Narayan? माब्ला
माल्लदेवा नारायण मुं मोनदोंमोन? बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बी 1540. Next question. Who among the following from Assam joined the famous Dandi March? Dandi Marchआव आसामनिफ्राय सोर बाहागो लादोंमोन? बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सी लीलाधर बरुवा. Next question. What is the name of first mobile theater of Assam? आसामनि गिबि मबाइल थिएटारनि मुङा मा? बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बी कोहिनूर थिएटार. Next question. The history of Assam can be divided into how many eras? आसामनि जारिमिनखौ मोनबेसे मुगायाव बोखावदों? बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार डी 4.